এখানে केमिकल है क्या? केमिकल लिखा हुआ ये केमिकल है। एडिटिव सीमेंट कौन सा कंपनी का है? कंपनी स्टार सीमेंट तान मानी पर सीमेंट रिखा केमिकल रिखा आप जो मिक्स खाई अपन एरपर जों रुलिंग खाने नर हिसाब पड़ेगा जो नुबैगानो अलरेडी काम से रिखा किसी ने पड़े नर काम के बुझी मागानो बाहायके थांबोखा बेलाय हामबाय दिनै जों कायसा सिनि नागारजुला मेन रोड निसिमि म बाया रतनपुर खायै समबार बाजाराव दिनै कायसा आरो PMJSY नि जे लामा और लामा दिनै जों स्टोन कायलायखा आरो दङ सिनि आमसाइनि सिनि MDC बनगना सुरज ताय PMJSY नि कोअर्डिनेटर दङ ताय चिफ एक्जिक्यूटिव इंजिनियर दङ बे एजेंसी म UP नि एजेंसी बरफो संबायगा बरफ खाय दङ दा बो लामा नाम जार्मान टेक्नोलॉजी बाय खायै म लामानो PMJSY नि डिपार्टमेंट अंडर डिस्ट्रिक्ट खायै तब कथा लामा संगरो मानखा गमनो दिन दिनै आरो उदर आरो दङ प्राय 6.2 किलोमीटर म अलमोस्ट 6 करोड़ बिनि बाजेट म ताकिसा आलादा खायै आगे जों जे मनजों लामा खायमानि हाय हम हायरक खायो ताकिसा जोंनो नरो सिमेन्ट दिउ फैलावनो केमिकल दिउनो ताबो आरो चरि दङ न गारि गोबां कम विदिन 1 year हम हायर बिसिङनो कमप्लीशन रोजाबनाय जा जाय जों बाहाय जा लामा जों नाङि दङ जरावनो अ लामानो जों मानखा जाय नायबो दङ जिनि PMJSY नि आन्डाराव जिनि ताकिसा लामाबो दङ म अलरेडी वार्क अर्डार जा जिनि पया जमनि जिमि खेला खुंजरा अमबो कन्टिन्यू अमबो बेसि नांला गमबो चलिनाय जाय एक्चुअली जिनि लोकरखनो जों मन सानामो संगो जों तुरुक खायो बिसक मानसाकनि गेजेर बिसोर नासिङैबानो जों मा खायनाय आस्ते आस्ते आरो जिनि और दिनै जों उद्बोधन पावबो सालायका अपनी स्टोन कायबन जाको कारण जिनि आमसिनो गानागिरिनो आमसाइनि बरखनो जों अमन मा सालायका जे जिनि एरिया डेभलप करम हाय लामा काहाम फाइनान्स जिनि अनेक तुगु बेलायखे ओ जागाव जों नतुन कॉर्पोरेट खायै क्वालिटी मेंटेन खायनानन बगिनो दिनै जों पावबो सालायका कारण अ PMJSY नि कासे समस्या दं म अंका पासपोर्ट जातिफोर मेंटेन खायनो न गवर्नमेंट पासपोर्ट जाति मेंटेनेंस खायजे गया स्टेट PWD तरफराव हेनो गामनि बगनिफोराव प्रॉब्लेम इसरो लामार खतम दंगरो खायजे गया गमनो अपनो दिन बेसिकली कम सालायका आंगास खायबो जे काहामको जों खायनारो बुगाखै पासपोर्ट जों मेंटेन फैमिलिया को PMJSY रो मेंटेन फैमिलिया को लो पार्टी तो हेनो खायदि जों लामाना काहाम कम हाय लामा जों मारन तो जेहेतु और जों लामा खायनानो बगनो दिनरो ग्राउंड उठायलेका फिल्ड उठायलेका और खायलै दङ अमनि टेस्टिंग सॉइल टेस्टिंग मैटर दङ म 1 week नि बिसो सॉइल टेस्टिंग खायनाय 28 days नि रुटिन सॉइल टेस्टिंग खायनाय मम हायखेनो जों ताइबो कमप्लीट जों मुलियावनो जों नायलायफैनाय दिनै जों जास आबादो स्टोन लाइन खायग्राखा स्टोन नायलायका स्टार्ट खायो